दिनैनि जेनाखि गाहाय थांखि बेखौथ' जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टआ बुंलांखाबाय आरो लोगोसे जिहेतु बे जइन्ट प्रेस मिट बेवहाय आं बेखौल' बुंनो गोसो मानोना मैया जों ससियेल मिडियायाव नुदों गजेन हाज'वारि बिथाङा माखासे जिनाखि बुंथावै बाथ्रा बेखौ बुंदों बेखौ जोङो दुखु मोनदों मानोना जों इउटिउबआ अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ सापर्ट खालामनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बिथांमोना बड'लेण्ड डिमान्ड खालामफिननो बे संगठनखौहाय दाफिननाय जादों दा बेखौहाय बड'लेण्ड डिमान्ड खालामग्रा ग्रुप हिसाबैहाय जोंबो बे इउटिउबआ बिथांमोनखौ सापर्ट होदों आरो बिथांमोना जि खामानि मावदों बेवहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा सब समय बिथांमोनजों दं आरो जोङो दिल्लीयावहाय जेनाखि खनब्रै बिथांमोननि दैदेननायाव थांबाय बेवहाय प्रत्येक बारावनो प्रथमबारावल' इउटिउबआ सहैयाखै खिन्थु खनथामसिम जाबाय जोङो बिथांमोनजों ज' थांनानै दिल्लीयावहाय मेम'रेन्डाम साबमिट खालामनाय लोगोसे माखासे मिनिस्टारफोरखौ जों लोगो लानो हादों दा गजेन हाज'रिया जिनाखि मोनसे प्रग्राम जानायनि सोमोन्दैहाय खोथाखौ बुंदों जेरावनाखि बनसुनि दैदेननायाव मोनसे सावरायमेल जादोंमोन बेवहाय एक्स भलन्टियार फर्सखौ लिंहराखै होननाया एसे भुल जादों मानोना एक्स भलन्टियार फर्सखौहाय लिंहरदों एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय अलरेडि बेवहाय भाइस प्रेसिडेन्टआनो बेवहाय जइन जादों दा आं बिखौहाय बारा बुंनो थांले मानोना आंबो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि नङा नाथाय बिथाङानो जि खोथाखौ बुंदों अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ दाबो बड'लेण्ड बिनायनि सोमोन्दै रायलायाखै होननानै गावनि स्टेटमेन्टआव होदों बियो अति दुर्भाग्यजनक ओमफ्राय बियो एकदम नंखाय बाथ्रा मानोना अल बड' एक्स भलन्टियार फर्स जोनोम जाफिननायनि खारनानो जाहैबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि दैदेननायाव बड'लेण्ड डिमान्डआ जेनाखि जागायफिनबायमोन दा बेवहाय मोनसे संगठना माने आन्दलनखौ सालायलांनो हागोन डिमान्डखौबो होनो हागोन नाथाय जुदि जयैहाय बर'नि जेसेबां संगठन आरो लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल संगठनफ्रा जयै जुदि खामानिखौ मावब्ला साबसिन जागोन होननानै जों फोथायो आरो बि लामाखौनो जोङो माबा मोनसे रायलायलायनानैहाय कअर्डिनेशन कमिटि बा माबा मोनसे कमिटि बानायनो हायो नामा होननानै जों बेखौहाय बनसु बा जनजातीय सुरक्षा परिषद सिनियर सिटिजेन फराम जोंनि इउटिउबए आरो लोगोसे जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स गासैजों जों जिरायनानै रायलायनानै मोनसे आमब्रेलानि आन्दारावहाय जों कअर्डिनेशन कमिटि दानानै जोंनि जेनाखि आन्दलन जेनाखि बड'लेण्ड डिमान्ड सेपारेट स्टेट बेखौ जोङो कन्टिनिउ लांबाय थागोन जिहेतु जोंथ' अलरेडि बड'फा उपेन ब्रह्मनि समनिफ्रायनो जोङो आन्दलन खालामबोबाय आन्दलन खालामै खालामै जोंनि मेगननि गेजेरजोंनो जों नुबोबाय जे खनथाम सुक्ति जाबाय बड'लेण्डनि थाखाय नाथाय बेवहाय जोङो दिनैसिम बड'फा उपेन ब्रह्मनि जेनाखि सिमां लोगोसे जोंनि जेनाखि सिमां जेनाखि 20 लाख बर'फोरनि सिमां बड'लेण्ड सेपारेट स्टेट दिनैसिम बियो जाफुङाखै दा बिनिखायनो जोङो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटना जेन कन्टिनिउ जाबाय थायो जोङो हागौमानि जोङो बे संसाराव थाजासिम जोङो जुजिलांगोन नाथाय जोङो जुदिबो मोनाबाबो बे जिनाखि बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि स्पिरिट बियो जेन इयं जेनेरेसनाव थायो जेन जोंखौहाय इन्सपायार लानानैहाय बिथांमोनाबो जों गैयाब्लाबो सानसे समाव बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौहाय माने डिमान्ड खालामनो हायो आरो मोननो हायो